लोगोफोर नै मामि जाजोबा जानानै जोंना अमा आदार होनो नागिरदोंलै रावबो गैया ने रावबो गैथारा नै बाजादों मामिजों ने नै अमा आदार होनोसै जोंहा अमा आदार मासे जागासिनो मासेया नायगासिनो दाउजों सैमाजों जागासिनो नै मामियाबो जानायखाबाय ने नोंना लोगोफोराव नै हेलौ गाइस नुदों नोंबो ने आंखौ दिनैसो नुसिगोन होन ने जों अमा आदार होनोसै मामिजों आंजों सान्दुंबो दुङाखैना दिनै नै एकदम स्वेटार गानगासिनो अमा आदार जानायखौ नायगासिनो मामिया ओरैहाय नै मानैजों जालायदों मालाय ने इन्दि खानांसिगोन इन्दि नै मामि जाजोंहा रावबो गैया एम्फौ लादों एम्फौ इन्दि खानोसै अमा आदार होखांबाय ने मामे मामियाबो एम्फौ लाफादों आंजों एम्फौ खानोसै एम्फौ बिलाइ नै एम्फौ लादोंलै जोंहा एम्फौ बिलाइ खानानै होनांगौ जाजोब्बाय ने मामे नोंबो खानो रोङा नालाय जोंना आबैबो गैया दादिबो गैया हाबा जाहैलादों बिमा फिसा सानैजों न'आव थाबाय था रुवाथि जोंहा ने न'नि रुवाथि नेबाय थानांगौ जोंहा खायै एम्फौ लाग्रादों लालादों ने नानिखौ लाग्रा गैयालै रावबो दहाय माखासे दायो बासिनांसिगौ बासिनोसै एसेनो मामिखौथ' बिखुङाव लाखाबाय इन्दियानो गैथारला नै सिरिजोब्बाय दा फिसाथार नै बेखौनो होनांगौ उफाय गैया दा बारा देरथ'वाखै नालाय इन्दिया एम्फौआबो नानिजों समान जालायसिगोन एम्फौआ खाखांबाय बासिनोसै जोंहा दाना एकदम दलद थाथारा बेयो गाज्रिथारहाय मानसियानो ने मामे एरना हर दे एम्फौ बासिनोसै नै एम्फौ बासिनो लादों ओरैहाय बिलाइ होनोसै आरो दायो जोङो बिलाइ ने मामि जान्जों एम्फौ बिलाइ होनोसै बिहा दलद थाया नै गगा मोनदों एकदम हामलायबाय गगा मोननानै दाख्लि बिजि थुजाना फैनानै लोमजानानै हामलायबाय ने आंजों नै सुइटारा एकदमबारे अखा दोमैनायाव सुनानै होजायाखै अखा हादों दिनै मोनायाव हरसे आदार होखांबाय दाउआबो डिस्टार्बथार लांनो फैदों खाथियाव फैथारनो र' नोंखौ दाउ गनानै ओंखारदों आरो मा बियो ओरैनो हर दे माखौ दानला दैहरखो दोनहैनांसिगोन आरो मोनसे दंबावोसो बेहा गोरलै बेहानो आरो माबागासिनो नै बेहा देरसिन एम्फौआ नै जाजोब्बायानो ना होनांसिगौ बेखौनो आदार बिमा फिसा बेखौनो खामानि बिमा फिसाना बेनो खामानिया बेखौनो होनानै दोननांसिगौ आरो आदार होनानै दोननांसिगौ नानिखौ बाबाय आरो आङो नानिखौ बानानै होनोसै दायो नै एसेल' खानानै लाबोबाय आङो खिब' गनोसै माथो खिब'लाय
Nane. Nane. Ya. Ayo. Padus to nenge. Tet. Ayo. Ma padus to bilai. दुगैखांबायथ' दुस्थ' जाबाय राखांबाय गगा मोननाया थोद गगा मोननाया दुगैनांबाय आराम थोद बिदि जायो Ayo, bilthai langsै दे bilthaiदो दे bilथायनांगौ होमबासो सिख्ला देरो गिदिर देरो हारसिंनो दावरावथारहाय ने रावबो गैया हारसिंनो दावराव लान्थिथि जालायनाय मजाया मा खुना लाखो मजाया जानो खुना लाबाय जानोनो खुनानै लाबाय जानोनो माबिलाय मा बियो थाय nih aduh